सिन्दांसो मोनगासिनोलै आङो हाब दिनै लोंनो हाबो होननानै एफाग्राब हनै न'खर न'खर हाबैबावनांगौ न'खरसेनावनो बेबायदि लोंबा हागोन नालाय आङो दिनै मैयानिया ओरैनोबा खर'आ सिन्दां आरो खाथाराखै साला बे फाग्ला मेहेराव लोंहैनायानो जाद्रायासैलै जों अफाद्राय लोंबाय फाग्लाय नोंथां बेनिखायनो बाराद्राय लोङा खापसे खापनै लोंदो फिनज्राव गारदो बारा लोंनाङा फाग्लाय बारा लोंनाङा दे लुनानै होदो गेमस्रि सना हनै फाग्लाय बिथांनिया हनै खापसे जोब्बायानो लुनानै हो माथोलै मोसानांगौ आरो मोसानांगौ बे बैसागु जोबबा मा खालामबावनांगौ जोंलाय बेनिखायनो बैसागुआव रंजाखा आरो जाखा ना मा होनो फाग्लाय नोंथां नङालाय माथोब्रा आलफ्रेड भाई लोंनांगौलै लोंनांगौ बे बैसागु बोथोरा बर'नि नामखाना बे लोंनायनि नामावसोबा बे बैसागु बोथोरा नङाबालाय मानोथो नांगौ बे जोंनो बैसागु बोथोरखौलाय बैसागु बोथोरा लोंनायजोंसोब्रा हाब लुनानै होदो दे गेमस्रि सना लुनानै होदो मैयानियानो फेगाथाराखैलै आंहा फेगाथाराखै मेथाइखौ एसे स्राय खननाल'सो जासिगोन बायदि मोनबाय आं एमजे भाई बैसागु बोथोरा सफैलायबाय आगै गेमस्रि सना जादोंना जायाखैलै एमजे भाई आंनाबोथ' एसे रिमोनलासो लागायखायोलै नैबे जेरै थाख्लाय ओरै सैलाबलांग्राखा ना मा होनो आलफ्रेड भाई एसे लागायखावनांगौलै बे बैसागु बोथोरा थांगौबाथाय माखौ मोनबावनो जोंलाय बेबायदिथ' फैफ्लेबाय थायाना दे फाग्लाय फाग्ला थाब थाब लोंनानै थांदो आंहाबो हनै लोगोफोरजों मोसाहैनांगौ नोंसिना ओमफ्राय डायलगानो बांद्रायथार आंहा नोंसोरजों थाबाय थानो सम गैया फाग्लाय फाग्लामोन थाब थाब लोंनानै थांदो लोगोफ्रा आंखौ हनै लामायाव नेगासिनो आंहा हनै मोसाहैनांगौ नालाय बेनिखायनो नोंसोरो थाब थाब लोंनानै थांदो हाब मासे आथुरब्रा मासे आथुर गेमस्रि सना जोंबोथ' नोंसोरजोंनो मोसाहैदोंना माखौथ' एसे हाखु दाखु जाबाय थाखोलै नोङो सना हाब जोंनाबोथ'